मानो दाबो बेबी प्लानिं खालामाखै इमान गोबाव जाबाय हाबा जानाया गुड इभिनिं बयनिसिमबो नै दायो बेलासिनि सम ओमफ्राय नै फोथाराव फैलायबाय जिरायनो जोंनावथ' सान्दुं नांबाङा नालाय ओमफ्राय नैथिंजा आरो जिगाबबो रोगागासिनो जोंहा जिगाब बायदोंमोन नालाय बिथिंजा दोनफैगासिनो नै एसे राननानै थाथ'थोंसै गाबोनफोरसो न'आव लांसिगोन आरोना दा फोथारावनो थाथोंसै ओमफ्राय फारसेथिंजा माइबो लामदों माइआथ' साननैसोआ लामगासिनो दङ जोंहा ओमफ्राय आंहा एसे उसुबिदा नालाय आं दांथ'वासै आरोना माइखौ ओमफ्राय दा ओरैनो मा खालामगोन मा मागोन फोथारावनो फैनानै एसे भिडिअ बानायलायबाय नै नोंथांमोननि थाखाय ओमफ्राय सान्दुंबो सायनो नागिरदों सान्दुं सायनो माने दसे जनानै माने सान्दुंनि माबाखौ लानोसै आरो न'आवथ' सान्दुं नांखाया नालाय ओमफ्राय बैथिंजा बैग्रि दं होननानै थांबाय मादैजों आंजों ओमफ्राय बैग्रियानो गैला बिफाङानो माने बोरैबा जाबाय आरोना थायासै खोमा एबारो ओमफ्राय नै बिथिंजा दङ फांनै बेयाव दंना गैया नायहैनो नागिरदों जों मादैजों आंजों सान्दुङाव जिरायनानै जानो थाखाय ओमफ्राय दा थांगोन ना मादै बैयाव नुहुरनायाव औ बोग्रिथ' आरो बेलाय जों खनसे जाहैदोंना थांनाय बोसोरावबो मोननांगौ दालागि बै सिगांनियाबो नोंगौ ओमफ्राय नैबो नोंगौ थौ जाहैनोसै नायहैग्रोनो बैग्रिखौ दंना गैया नङाबा मोनजागागोन माने आखा थागोन ना संख्रि फानलु आरि लायलायबाथाय दा नायनानै फैग्रोनोसै आरो फोथारावनो साइकेल सालायगासिनो नायलाय गथ'आ ओइ नै जिगाबखौबो लाबोगोन ना लाबलाथाय लाबबावगोन होनदोंना माइ बस्थाया दोननायाव अरसिब्रबनाय नङा इयो माइखौ दाखालिसो लाबबाय ओमफ्राय बे माबा मा होनो बस्थायानो जिखानायसो बे सान्दुङाव जनो होननानै फैयो बेलासिबा ओमफ्राय सान्दुङानो दसेनो थांफिनजोबो माने तिनतासो जानाय लोगो लोगोनो पुरा लासै पुरा थांथारोना आं दिनै मा खालामगोन मा ब्लग बानायगोन सानबाय थानानै बेलासिलायबाय आरोना आंनि बोरायबो गैया नालाय नोंथांमोना मैयानि ब्लगखौ नायदोबा मिथिखागोन आंनि बोराया न'आवहा गैया गाबोनसो फैगोन बियो ओमफ्राय आं बिदिनो मा ब्लग बानायगोन होनना सानैनो बेलासिलायबाय आरो दायो बेलासि जालायबाय आरोना बिदि सानैनो ओमफ्राय आङो सानबाय मा फोथारावनो सान्दुं सायनो थांसै आं न'आव थाबाय थाबा जानाय नंला होननानै फैबाय ओमफ्राय आरो नोंथांमोननि थाखायबो एसे भिडिअ बानायबाय आरोना गैला बाबु इनिफ्राय जिगाबा जाहैला होमबा बैग्रिखौ मोनाथारबायना गाबोन जागोन होमबाना साना हाबसिगोनैनो गोजा जाबाय संख्रि फानलु लगायना गाबोन जानांगोन फोथाराव माने आंना एसे मोनादोंआनो आरोना बोरायजों फन रायलायबाय थानानै बोराया भिडिअ खालामबाय थानायावनो फन खालामबायना ओमफ्राय दसे रायलायबाय ओमफ्राय रायलायनानै ओमफ्राय नै दायो न'आव फैबाय दायोथ' टाइमा जाबायानो नै 6:30 ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआथ' आंना बांद्राय मोजां जायासै जानला मानलासो जाबाय आं ओरैनो गोसोखांब्रबनानै माने बेलासिनिफ्रायसो बानायदों नालाय बेलासियाव आं ओरैनो फोथाराव दसे जिरायनाय फाजिनो नोंथांमोननि थाखायबो भिडिअ बानायबाय आरो ओमफ्रायो आं दा ओरैनो थास्लायस्लाय मोननैसो आगैमोननि माने कुइसननि एन्सार होनो नागिरदों आंखौ सानैसो आगैमोना एकदम साननैसो आगोलनिफ्रायनो माने कमेन्ट खालामहरबाय दं आरो ओमफ्राय आङो दिनैहाय भिडिअनि गेजेरजोंनो बुंनो सानबाय एन्सारखौ होनो सानबाय आरोना बिथांमोननि थाखाय एसे हेल्प जागोन खोमा आंनाव सोंहरगासिनो दंमोन आब' नों मा एपआव भिडिअखौ एडिटिं खालामो होनना सोंदों आरोना आंनाव सानैसो आगैया ओमफ्राय आङो सिगाङावबो बुंखांखाबाय आरोना सिगांनि भिडिअफोरावबो नोंथांमोना जुदि आंखौ डेइलि नायोबाथाय सानफ्रोमबो जुदि नायो आवगायनि भिडिअफोरखौ नायदोंबा मिथिगोन आरो दा नायाखै नालाय जेनेबा नुसनाखैबो जानो हानाय ओमफ्राय बिनि थाखायनो सोंदों आङो सिगाङावबो बुंखादों आरोना आं इनशर्ट एपआव बानायो दाबो आं इनशर्टआवनो बानायो आरोना आं बेयावनो मोजां मोनो खालामनानै आरो मोनसेया जाहैबाय
नों मा मबाइलजों भिडिअ खालामो आब' बेखौबो बिराद सोंहरबाय थायो आरोना बेखौबो आं सिगाङावबो एन्सार होखांबाय थेवबाबो सोंहरफिननायखाय आङो खोन्थाफिननोसै आङो बांद्राय दामि मबाइलजोंथ' बानाया दुखिया मानसि उपाय गैया थेवबाबो जा दं बेजोंनो हेपि आङो अप्प' मबाइलजों बानायो दा जितु आं बानायगासिनो बेबो अप्प'आनो आरोना ओमफ्राय माब्लाबा आंनि बोराइनि मबाइलजोंबो बानायो आरोना ओमफ्राय बांसिनानो आंनि मबाइलजोंनो बानायनाय जायो अप्प' मबाइल अप्प' A9 ओमफ्रायो आरो मोनसेबाव बेखौथ' माने फुराना भिडिअफोरावबो फैयो गोदान आं जिथियानो भिडिअ होयो बेफोरावबो फैयो आरो फुराना भिडिअफोरावबो फैबाय थायो आरोना बे सोंनायनि फिननाया आं मोजाङैनो माने आंनि बोराइजों आंजों होखांखाबायमोन आरोना बिनि फिननायखौ थेवबाबो माने सा ससेयाव किसुमान नायनाय थायो नालाय सिगाङावनो आंखौ नायखाबाय थानायफोरा बिथांमोनाथ' मिथिखायो जोंनि साननाय हनायफोरखौ ओमफ्राय खिन्थु गोदानै जायफोरा नायदों बिथांमोना मिथिया नालाय सोंहरबाय थायो मिथिनो लुगैयो जोंनि माने साननाय जोंनि माने खोथाफोरखौ किसुमान मिथिनो लुगैयो आरो ओमफ्राय बेखौनो आङो दा बुंनो सानदों आरो सोंहरगासिनोमोन नालाय आब'मोना मानो दाबो बेबि प्लानिं खालामाखै इमान गोबाव जाबाय हाबा जानायानो बिदि आरोना सोंनाया ओमफ्राय आं मा एन्सार होगोन इदि जायो आरोना ओमफ्राय लिरनानै माने रिप्लाय होनाया माने जाथावना नंखाया आरोना इमान गोलाव नों बोरै बुजायख'नो आरोना ओंखायनो आं दिनैहाय सम मोननायावनो भिडिअनि गेजेरजोंनो बुंनो सानदों आरोना जोङो मोजाङैनो आंनि बोराइजों आंजों बुंखानानै दोननाय दङ जे जों जिथियानोखि निजेनि आथिङाव गसंनो हागोन बा जोङो दायो जों बेबि लानो हासिगोन बिदि बायदि साननाय बा बिदि बायदि माने जोंनाव माने बिदि मा होनो बिदिखौ केपासिटिया जागोन होमबाथाय जोङो लागोन आरोना नोंथांमोनाबो मिथिनो मोनखागोन जिहेतु आङो डेलि ब्लग बानायो नोंथांमोननि थाखाय मोजां गाज्रि गासैखौबो नोंथांमोनजों शेयार खालामो नोंथांमोना मिथिखागोन आरोना ओमफ्राय दा जोङो माने बेबायदि बेबि प्लानिं जेबो गैथ'वा आरोना सानथ'वाखै आरो जेबो आंनि बोराइबो आंबो ओमफ्राय आरो मानसिनि साननाय चेन्जबो जानो हागौ बबेथिंजा माने मा मिलायनानै होयो जेनेबा माब्लाबा सोलायनोबो हायो जुदि सोलायबाथाय आरो नोंथांमोना मिथिखागोन आरोना आंथ' बुंखायोआनो नोंथांमोननो गासिबो खोथाखौ हठातनो जुदि माब्लाबा चेन्ज जायो चेन्ज जानोबो हानाय मानसिनि गोसो नालाय मा समाव मा जायो इसोरनि आखायावसो आरोना सोलायनोबो हानाय बा जों दा बर्तमाननि साननायाथ' जों जेबो बिदि सानथ'वाखै बेबिनि सायाव ओमफ्राय जुदि सानोबाथाय हठातनो जेनेबा साननांगौबो जानो हानाय जुदि बेबायदि जायोबाथाय नोंथांमोना मिथिखागोन आरोना मिथियैफोराथ' जेनेबा सोंखागोन आरो जेबो नंला ओमफ्राय बिनि थाखायनो आं दिनै एन्सारखौ होबाय आरो आइ होप नोंथांमोना नोंथांमोननि सोंथिनि फिननायखौ मोनबाय ओमफ्राय गोजोननाय मोनगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना दिनैहाय आङो माने आंनि गोसोनि साननायखौ पुरा बुंनानै होबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव जिहेतु नोंथांमोना मिथिनो लुगैदोंमोन नालाय पुरा खुला खुलि बुंनानै होबाय आरो आंनि गोसोनि साननायखौ दिनैहाय स' बेनोसै आरो दिनैनि भिडिअआ बाय बाय